हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि माखासे सेलिब्रिटि एबा एक्टर एक्ट्रेसफोरनि सायाव जाय बिथांमोना बर' फिल्म इन्डास्ट्रियावथ' खामानि मावो नाथाय बिथांमोना बर' नङा। जाय बिथांमोना गुबुन कमिउनिटि एबा रिलिजननिफ्राय बिलंस खालामो। स' बिथांमोना सोर नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायनांदो लोगोफोर। गिबियाव दं जोंहा लतीफ आली बिथां। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। लोगोफोर बिथांना गावनि अफिसियेल इउट्यूब चेनेलबो दङ लतीफ क्रिएशन मुंनि। लोगोफोर बिथाङा बर' रावावल' नङा बिथाङा गुबुन रावावबो भिडिअ बानायो। लोगोफोर नोंथांमोना बिथांनि लतीफ क्रिएशन इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हागोन। आरो नैथियाव दं जोंहा पमेला बर्मन बिथां। लोगोफोर बिथाङा कच राजबंशी कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो। लोगोफोर बिथांमोनाथ' बिथांखौहाय गायदां बाजारनि पक'रा बायदि मिउजिक भिडिअहाय नुदों जाखानांगौ। आरो थामथियाव दं जोंहा मुंदांखा फावखुंगुर हिरक राभा। लोगोफोर बिथाङा राभा कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो। आरो नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। बिथाङा गोबां बर' मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरावबो खामानि मावबोखाबाय। आरो ब्रैथियाव दं जोंहा सारा शेरफाली बिथां। लोगोफोर बिथाङा नेपालि कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो। लोगोफोर नोंथांमोनाथ' जिउनि जारिमिन मिउजिक भिडिअखौ नुबायानो जाखानांगौ जेराव जोङो लिंसार बसुमतारी बिथांजों सारा शेरफाली बिथांखौहाय फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि फाव खालामनाय एबा एक्टिंखौ नायना माबायदि मोन्दोंमोन कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो बाथियाव दं दिक्षु शर्मा बिथां। लोगोफोर बिथाङा एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि। बिथाङा एसामिस संजों लोगोसे बर' मेथाइखौबो रोजाबो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांनि मेथाइफोरखौ खोनाखाबायानो जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मा बुंनो मिउजिक भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ। बेनि मेथाइखौबो बिथाङानो रोजाबदों जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन राजिब ब्रह्म बिथांजों लोगोसे अनसुमै बर' बिथांमोनखौ। आरो दथियाव दं देबास्रि गगৈ बिथां। लोगोफोर बिथाङा एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंग्रि। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बिथांखौ सिनायखायोआनो जानांगौ जुदि नोंथांमोना एसामिस मिउजिक भिडिअफोर नायो। लोगोफोर बिथांनि गिबि बर' मिउजिक भिडिअ जाहैबाय आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलावहाय फैदोंमोन जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन बिथांजों लोगोसे सिद्धार्थ बर' बिथांखौ। आरो 7 नाम्बाराव दं जोंहा निरन्जन फुकन बिथां। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। लोगोफोर बिथाङा गोबां बर' मिउजिक भिडिअफोरावहाय खामानि मावबोखाबाय। लोगोफोर बिथाङा कक बर' कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो। ओमफ्राय लोगोफोर बिथाङा एक्टरजों लोगोसे सासे मडेलारबो। दाइनथियाव दङ उत्पल दास बिथां। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। बिथाङानो जादों एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंगुर। लोगोफोर बिथाङा सिगां गोबां बर' मिउजिक भिडिअफोराव खामानि मावबोबाय जेरै सिरि सिरि लासै लासै बायदि गोबां मुंदांखा मिउजिक भिडिअफोराव बिथाङा फाव खालामबोदों। गुथियाव दं जुबिन गार्ग बिथां। लोगोफोर बिथाङा एसामिस कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो आरो बिथाङा एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि। लोगोफोर बिथाङा एसामिस बर' राव आरो गुबुन गुबुन रावफोरावबो बिथाङा मेथाइ रोजाबबोदों। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि मेथाइफोरखौ खोनासंना माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो 10 नाम्बाराव दं जोंहा समा लाइस्राम बिथां। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो सिनायखायोआनो जानांगौ। बिथाङा मणिपुरि फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंग्रि। ओमफ्राय लोगोफोर बिथाङा मणिपुरि कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो आरो बिथाङा फाव खालामनाय गिबि बर' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आंनि गोरबो। बावैसो रिलिज जानानै थांदों। लोगोफोर नोंथांमोना नायाखैब्ला डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो सेलिब्रिटिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।